Balai na hambai jeng miani simi tabuk sejarah jeng Delhi Obijan ni bagai special kaset train booking kelaya kon IPF titai di Pramod family woi jeng thanglai tongo kini mia panjawa jeng kata hattawo train suci tongmano kisa lewe akoi 8টা 500 jeng ruana rekap tabuk jeng Guwahati o prai shop pajak jeng obo haike khana 5টা প্রায় 5টা 5:30 রগে থাংসগैनै দিল্লিও নিউ দিল্লিও जों बेलाय खादों खाजाथाय तंथकनि बिसिंतै दिनैनो अभियान मियानि सिमि थांलाय दङ जों आजागाव दिल्लिआव 30 तारिख ताय 1 तारिख डिसेम्बर सालनै जों सिटिं डेमनस्ट्रेशन खालायनाय आबनि यागलो 2 तारिख साइरिग हायनो हाय जों ट्रेन काफिनाय सफायनाय 4 तारिख अब हाके ट्रेन सुचि जों ताकलाय 2021 बेलाय खादों खाजानि बिसिंतै Parliament आंदोलन थांनाय दं थानिवो विशेष क्लायै दिनै वानसुक मातै मुजुक मानिंगाय 2009 नि सिमिना IPF नि दिल्ली अभियान खलायलायो जंतर मंतर थांगै याबा आप्रका छुदो IPF दिरक सिमिचे जंतर मंतर थांगै ते Parliament आंदोलन जों अबा हायके हहमदम खलायो ताकलाय हिंगाय तिप्रामथाबो जों बाय जुग खलायका जों थांजा खलायनो थांनाय दङ आबनि बागै जेबो खादों खाजा उंलायका जों दिनै वानसुकना तै साना मोजां मथाय हायजे 2009 जों जे समय Parliament आंदोलन खलायलै दंफ्रो बाक्सा बाक्सा हयतो बुजि मानियाखौ Parliament नामकुक मानि Parliament गुरतन किन्तु ताबुक तरक जों सिगातै सैमाका दिनै दफारक ताबुक सिजावै फैका Parliament नामकुक मानि ककनो परग वानसुका आबनि बागै बेलाय हामबाय दिनै दफानि जत रांचाकनि ताकुते बहु संरग्न तै कोइनानि मुचंगो ताबुक बजारा Parliament आंदोलन बुजि मायाको विशेष क्लाय बीजेपी क्लाय जंगनाय जनजाति मोर्चारक CPM नि समर्थित जे गंनि GMP गणमुक्ति परिषद तै TSU TYF हायके Parliament तगब चाजागियाको हायके वानसुक मायाको खादा निरांचंनि ताकुते बुकुक संनो बंगनबो कोइनाय बरक बजाते Parliament आंदोलन आगक फायनि बागै आबन बागै मियानि सिमि तिनिसि जरा जों जे थांलाय तंथानिवो अजागाव जों सुदु IPF तिनि बगि सिमि आमो IPF तिन लगी Pramod मिलियाको जों थांचा खलायनो चिनि सामुरनो शेयरिं खलायलाय चालायो तै चिनि IPF तिन लीडर स्ट्रक बाय Pramod लीडर स्ट्रक बो जों कक सालायो जोगाजोग नारखलायो तै लेमन सक बो कक सालायो जोगाजोग नारखलायो जों ट्रेन बगियो थांलाय खलायलाय दंलायो खादों खादानि बिसिंतै कुनु मिस आन्डारस्टेन्डिं उंलायावैनो जों चिनि मुभमेन्ट न खलायनानि बागै तिनिसि जरा थांगै दङ आसा खलायो जों चिनि Parliament आंदोलन दाति न सक्सेस संनाय सात ताबुक जेनुक जाखातिनि नरक दिल्लीआव बिजानो Pramod थाबाय जुटखा थांलाय दंलायमोन अधिवेशन चलिमा कालिनो नंनि दरना सुना बागै अ थानचा बसकांनि चंमारि 2023 चंमारि कि थानचा तंनाय नंनि वानसुक मुं बाहाय जों तो ताबुक सुक जरा जों IPF कितै Pramod थाखलाय जे जयन कैसा मुभमेन्ट अब हमकाय कमिटी खाजाकनाय आबनो खाजाकनानि बागै थानायो चिनि साइन दखलायलायका चिनि बरम गनां NC देबबर्मा तै बरम गनां बिकारांकल जेहेतु पार्टीनि चिनि IPF नि प्रेसिडेंट Pramod नि प्रेसिडेंट तै आजागाव चिनि जस्ट मुभमेन्ट नि बागै जों ता कमिटी खागा एवं अबनो कारै बसकांनि सालो IPF Pramod एलायन्स उदे उंनो उंया आबो हंगाकै तो बेलाय खलायनो कठिन कक्क सातगियाक कमंगमा रकम वानसुक थाइरक तंक आजागाव बुजि थाइसि थाइरक बो तंक आजागाव आबन बागै आबो हयतो जराव कक सानाय थानचा खाय 2023 कन्टेस्ट खडे खलायनो खलाया आबनो ताबुंनो फाचाखाय सातगलिया हयतो जरा कक सानाय नरक नायसिंगि जंदि एवं जों नरकना अवश्य जानकनाय लोकरकना जानकनाय